दिनैहाय ब्लाउस गांसे सुथाबनानै दिहुनबाय आङो। नैबे दा दरि खाबाय थानायखौ बेनिफ्राय नोंथांमोननो देखायनानै होनि। ओंखारनाया ओंखारजोब्बायानो, हुग लागायनो दङ, ओमफ्राय इस्त्रि होनो दं आरो आइरन होनो। नै माबोरै नुदों, सिम्पोल आरो हाबायाव गाननो दङनो। दाबायदियावबो हाबा दङना मिथिलाय लांला आरोना, हारसाफोरनिसो, जोंनि बर'नि नङा। माबोरै नुदों नै सुथाबखांबाय सिम्पोलनो, गल्डेन कालारनि पाइपिं होनानै। बेक साइडजाबो ओरैनो सिम्पोल बिखुङाव खानाय। नैबेखौ बिखुंनिया कालारा एखेबारे सिम्पोल आरोना। माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। बिथिंजाय बिनानावा सादरखौ सिलायगासिनो, आं ब्लाउसखौ सिलायखांबाय।